बंसा बसुमतारि आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल I लाभ बंसा। स' दिनै फाइनालि जोङो माने गहपुरसिम थांसिगोन आरो बेजों गोरबो मोनफैबाय आरो बेजों कुनाल मोनफैबाय, गोरबो मोनफैबाय आरो नैबे गिदिर बेगखौ लानानै थांनोसै गहपुरसिम। औ, दायो मोनफैबाय स्टेसन आरो जोङो फार्स्ट अफ अल जोङो माने बाइकखौ दोनना लाग्रोनांगोन, बेनिफ्रायसो जोङो ट्रेनाव थांनो हागोन नालाय। फ्रेन्ड्स, दायो मोनफैबाय टांला रेलवे स्टेसन आरो गहपुर थांनो थाखाय माने गासैबो रेडि, बिराद गोदोर गोदोर बेग लादो। आरो नै आंजों लोगोसे दङ गोरबो खुंगुर कुनाल आरो बेजों दङ बिदुत बर'। जोङो गासैबो माने थांगोन दायो आरो गोबां सुबुं दङ गहपुरथिं थांनो। स' फ्रेन्ड्स, दायो जोङो दंफैयो टांला रेलवे स्टेसन आरो जोङो थांनो थाखाय रेडि ना गोरबो? पुरा रेडि लोगोफोर। गोरबो। सफैसिगोन। फ्रेन्ड्स, नै बिथांजों माने गिबि खेबनि थाखाय माने ब्लग बानायदों आङो दिनै, माने बिथाङाबो जोंजों थांफागोन। बिथाङाबो चेनेल दं, आंनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना बिथांनि लिंकखौ मोनखागोन। आरो गहपुर थांनो थाखायथ' माने बयहाबो गोसो जाखायो, नङा होमब्ला? गहपुर होनना बुङोब्लाथ' जों बयबो मोनथिखायो जे जोंनि बर' माने हारिनि थाखाय जे जारिमिनारि मोनसे जायगा। आरो बेयाव जोङो दिनै फाइनालि थांगोन। गहपुर थांनो थाखाय आंहा माने गोबां गोलाव समनिफ्रायनो माने गोसो जागासिनोमोन आरो दिनै फाइनालि जोङो थांमारसिगोन गहपुरसिम। आरो नायहैनोसै बेयावहाय माबायदि सुबुंफोर लोगो मोनो, नङा होमब्ला? गोदान गोदान सुबुंफोर लोगो मोनो ना मोना नायहैनोसै थांनानै। नंमारगौ नंमारा? नंगौ। अ, नंमारगौ। औ फ्रेन्ड्स, दायो गाखोलायबाय नै ट्रेनाव। कुनाल, सिट मोनदोंना मोनाखै? मोनबाय मोनबाय। मोनबाय। बरिया। बरिया बरिया बरिया। दायो नै गाखोबाय ट्रेनाव आरो दायो थांनोसै फाइनालि जोङो गहपुरसिम। मोनै मारसिगोन गहपुरसिम। फ्रेन्ड्स, जोङो गहपुर मोनहैनो थाखाय जोङो मिनिमाम 4 आवार्स जोङो जिरायनांगोन बे ट्रेन सायावनो। बेथोनोबो आइखौ माथो जिराय जिराय माने मेंलायलांगोन बायदि मोनदों आं। नै लोगोफोर, उदालगुरि बारनायनि उनावहाय माने जोङो नुदों जे पुरा माने हा रेडि खालामना दोनदों। मा स्ट्रबेरि गायगोन ना बिलाथि गायगोन मोनथिया, मथथे माने रेडि खालामना दोनदों, गायथ'वाखै माने। फ्रेन्ड्स, दायो जोङो मोनफैबाय माने राङापारा रेलवे स्टेसन आरो बिराद मेंबाय माने ट्रेन रेल गाखो गाखो आरो गहपुरसिम थांनाय खोथा दङ, जिरायनानै मेंबाय आरो दायो माने बेरायग्लादों एसे, बिराद मेंबाय। गोरबो मेंमारदोबा? सेस मेंजोब्बाय लोगोफोर, सेस अबस्था गैला आरो 10थासो स्टेसन बारबोनांगोन सेस। मेंनायथ' बादानो, ओंखाम उखैदोंना उखैयाखै? ओंखाम बे जाना फैखादों। अ, जाना फैखादों। बिराद दुस्थ' माने गाखो जाना फैदों। माने फ्रेन्ड्स, माने रेल गाखो गाखोथ' माने बिराद मेंखाबाय आरो दायो माने एसे जानाय लोंनाय। साहा लोंलाय, साहा लोंना लोङा? दायो साहा लोंनि। जोङो लाबाय साहा लाबाय जोङो, ओमफ्राय नै केक लानोसै। जानोसै। केक लानोसै जों, केकजों लोगोसे साहा, माने बरिं मोननायखौथ' माने होखारनांगोन, नङा होमब्ला? स' फ्रेन्ड्स, जोङो मोनफैबाय दायो गहपुरसिम आरो जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनै लाइफआव फार्स्ट टाइम गहपुरसिम फैदों आरो जोबोद गोसोमोन जे गहपुरसिम आगान होनो आरो दिनै जोङो मोनफैमारबाय गहपुरसिम। कुनाल, गोरबो। सेकेन्ड टाइम। थिगानो बा? हा? Second time. आप सेकेन्ड टाइम बावसो। जोङो फाइनालि मोनफैमारबाय गहपुरसिम आरो दायो जोङो थांनोसै जेरावनाखि प्रग्राम जानाय जायगासिम जोङो थांगोन। आरो नै जोंना जोंनि आनसलिकनिफ्राय फैदों जोंहा हेमन्त साह। बुरो आरो लाय बाखिखिना बुरो बोथिसे ना माथिंसो। ओरै नै जोंना आदामोनाबो मोनफैबाय, गासैबो थांलायनोसै दायो। नै सोमखोर, दे दे थौ। गासैबो मोनफैबाय नै जोंना। औ, माने जोबोद गोजोनदों गोसोखौ, फार्स्ट टाइम लाइफआव गहपुरसिम। माय गड, मानसि मानसिफ्रा लोगोफोर, गोबां मानसिनि भिर दायो। गाखोगासिनो। थौ ओइ, नारखो नारखो थो। जोंनि गारिया बेनो आरो बेजों थांनोसै दायो बेसिम। औ फ्रेन्डस, आयौ आयौ आयौ, माने ओरैबायदि फाथै जाबनाय होखादों माने गारियाव। मासेबां गोजान थांनांगौ दा? आयौ। मासेबां गोजान, मासेबां गोजान। थिगानो दंबा? सेस अबस्था गैला लोगोफोर, गरमावबो। आयौ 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 आयौ। औ फ्रेन्डस, औ बापरे, नै गारियाव फैदोंमोन आरो बेनिफ्राय माने जोङो फार्स्ट अफ अल जोङो मिटिं जेरावनाखि प्रग्राम जादों बेयाव थांनायनि सिगाङावनो जोङो माने बेजों आलासिनि न'आव हाबहैग्रोगोन, बेनिफ्रायसो नोंथांमोननो दिन्थिगोन। आयौ गोरबो ओ गोरबो मुमा फानलांनो नोंलाय? आंना ओइ मा होनो माइरं बेफारि जाथारबाय, फैसा गैथारला। आयौ गोरबो। ग'प्र दाम गोसानोलै इनखाय। स' फ्रेन्डस, जोङो दायो माने गहपुरनि न'खरसेनि न'आव मोनफैबाय, माने मादै मोनहानि न'आव मोनफैबाय। बेवहाय आरो जोङो दायो एसे रेस्ट लागोन, बेनिफ्राय थांगोन जेरावनाखि मिटिं सोलिगासिनो दङ। आं नोंथांमोननो दिन्थिदों, नैनिफ्राय माने बिराद खाथि एकदम जों इथिं बारस'ब्लानो मोनगोन। नैबे जादों मादै मोनहानि न'खर आरो नै बैजोंहाय माने जोङो दायो बेजोंनो बारस'लांगोन। बेवहायनो जोंहा माने मिटिङा सोलिगासिनो एबा प्रग्रामा बेवहाय सोलिगासिनो। जोङो बेनि उनाव नैबे भिडिअनि उननि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन जे बेवहाय माबायदि सोलिगासिनो दङ आरो बे मिटिंखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन। नाथाय नैबे मोनसे भिडिअखौ एबा नैबे मोनसे ब्लगखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय। स' बाय लोगोफोर, इयुननि भिडिअसफोराव नोंथांमोन बयखौबो लोगो मोन।